महेश्वर बसुमतारिया बेवहाय बुंनो हानायनि जेबो राइट गैया मानोना बिथाङा जि समनिफ्राय एबसुखौ नागारदो बै समनिफ्राय एबसुनि एगेन्स्टआवनो खोथा बुंबोदों दिनैसिम एबसुखौ जेबो बिथाङा नै समाव सापर्ट होआखै दा जाय हान्जायाव बिथाङा दङ बे हान्जाया एबसुखौ कुनु कारनाव सापर्ट होआखै एबसुनि खामानि मावनाय एबसुनि खोथा बुंनाय जेरावबो बिथांमोना क्रिटिसाइज खालामबोदों नाथाय एबसुखौ क्रिटिसाइज खालामनायनि अनगायै कुनु मोनसे इस्युखौ कुनु मोनसे खामानिखौ बिथांमोना सापर्ट होबोआखै बेनिखायनो महेश्वर बसुमतारिया बुंनायनि कुनु माने बेवहाय ओंथि गैया बेखौ ओंथि दङ होननानै आं सानाखै बिथांमोना बेबायदिनो माबा मोनसे खोथाखौ लानानै एसे खेंख्रा खेंख्रि खोथाफोरखौ बुंनो मोनोबा मोजां मोनो क्रिटिसाइज खालामनोबा मोजां मोनो मानोना बिथांमोना खामानि मावग्रा मानसि नङा ओंखायनो बेबायदि जेब्लायबो क्रिटिसाइज खालामनाय बा उल्था उल्थि खोथाफोरखौ उल्थां फाल्थां बुंनाय बे खामानिखौल' बिथांमोना मावो बिथाङा बुंबाबो एबसुआ कुनु दिन माने बेबायदि पलिटिकेल हान्जा नङा गोदोनिफ्रायनो बर' हारिनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो एबसुआ अरायसम बिदिनो मावलांगोन एबसुखौ राजखान्थियाव थाग्रा मानसिफ्रा जोङो रावबो क्रिटिसाइज खालामनायनि मोन्थाय गैया थांनाय समाव 1991 मायथाइनिफ्राय जेसेबां बिसायख'थि जादों गोबां बिसायख'थियावनो एबसुआ थोंजोङै एबा खेंसालियै मदद होबोदों जेब्ला इस्युफोरा दङमोन जेंनाफ्रा दङमोन दा दिनैनि समसिम जिहेतु जेंनाफ्रा दङ एबसुआ गावनि बायदि साननानै खामानिफोरखौ मावदों दा बेवहाय बिथांमोना बेबायदि बुंनो हानायनि कुनु मोन्थाय गैया आरो गाबोन समफोरो आंबो राजखान्थियाव थानानै एबसुखौ सोंखारिनो हानायनि आंहाबो जेबो मोन्थाय थानाय नङा मानोना राजखान्थिया दिनै दङ गाबोन गैया दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम बेवहाय थागोन बिटिआरनि दफाखौथ' सुफुंखानांगोन बेखौ सुफुङैनि जेबो खोथा गैया सुफुंनो थाखायनो दिनै राजखान्थियाव फैदों आरो बेवहाय राजखान्थियाव थानानै राजखान्थि भाबे खामानिफोरखौ मावनो थाखायनो बेवहाय फैनाय जादों दा बेनिखायनो नैबे समाव जायफोरा खोथा बुंदों बिथांमोना बे एकर्डखौनो सापर्ट खालामाखै जायफोरा एकर्डखौनो सापर्ट खालामाखै बिथांमोना आरो माबा मोनसे खालामगोन आं बेखौ साना बेखौ गभर्नमेन्टनि सायाव सोनारगोन गभर्नमेन्टआ बेखौ बुंगोन COVID-19आबो बारायलांगासिनो दङ ओंखायनो जेब्ला COVID-19आ खमायगोन निस्सय इलेक्सनखौ खालामगोन दा बियो गभर्नमेन्टनि पलिसिनि सायाव सोनारगोन आरो जों बुंनो नागिरो कि COVID-19खौ सिरियासलि लानांगोन मानसिनि जिउनिख्रुइ इलेक्सना मालाबाबो देरसिन जानो हाया दा नंखायनो जिउनि सेफटि सिकिउरिटिखौ खालामग्रोनांगोन बिनि उनावसो बाखिखिना जागोन बिपिएलआ हारसिंनो सरकार दागोन बियो रोखा बेवहाय माने कुनु गोनो गोथो जानांगौ गैया दिनै UPPLआव जेरैबायदि मानसिफ्रा बाहागो लाफैदों बेखौ नायोबा बियो रोखा कि जेरैखि जाया UPPLआ सरकार दागोन बियो रोखा थांनाय समाव 2015आव PCDR मुङै जिथुनिखि बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन बेवहाय उदालगुरियावहाय मोनसेबो सिट देरहायाखैमोन दिनैनि समाव बेसेसो सिट देरहानायनि बै समनि थासारिया जुदामोन नाथाय दिनै उदालगुरि जिल्लायावबो बांसिन सिटखौ UPPLआनो मोनगोन बे रोखा